आयै मा आं सानदोंमोन आयै हाबिलाखौ कफि लोंहोनो लांनो नामा? मानो कफि लोंहोनो लांनांगौ? ओरैनो थेंकिउ होनो थाखाय। कफि लोंहोनो लांबासो थेंकिउ होनाय जायो नामा? थेंकिउ होबायानो माथो, बेसे थेंकिउ होबावनांगौ? आं बुंदोंनो माथो बिनो थेंकिउ होनो थाखाय बिसिनि न'आव थांनानै बिखौ दोनहैब्लाथाय आं बिमानैनो 10,000 फैसाबो होना फैगोन होननानै। नोंना हले हाबिलानि फारसे एट्राक्सना बांद्राय जादों बायदि मोनदों दे आङो। नों मोनसे बाथ्रा मोजाङै गोसोआव लाखि, हाबिलाया खालि नोंनो थैल' होदों, बिनि अनगायै नोंजों आरो बिजों जेबो सोमोन्दो जानो हाया, मिथिबाय? नोङो बिनि गोसोआव नोंनि गोसोआव जुदि मायबा दङ बिनि थाखाय बेफोरखौ बावगार, नोङो बेफोर जेबो जानो हाया। मा जानला मोनला बुंदों? आंलाय अबावथो बेबायदि बुंखौ? आं खालि कफि लोंनो लांगोन होननासो बुंदों। नङा, आं नोंखौ दाखालिनिफ्राय एसे नोजोर होगासिनो, एसे माबा एट्राक्सन जानाय बायदि मोनदों आं नोंखौ हाबिलानि फारसे। बेफोरखौ साननाङा नोङो। मा जानला मोनला बुंबाय? मा सानदोंखाय आंलाय? आरो मायबा जानो लुगैदों, कफि लोंनो लुगैदों, मायबा लुगैदों, न'आवनो जा, अर्डार हो, खाथियावनो सक दङ, मायबा दङ। दाना आरो जेबो माबा प्रब्लेमानो गैया, अर्डार होबानो मोनगोन। अर्डार हो, बेखौनो आरो कफि लोंनो लांनांगौ नामा? आया आरो दा मायबा माबि सानबोला बिराद खोथाया गाज्रिसो जागोन। बियो आरो मायबा सानबोला आरो हाबिलाखौ लाखिनाय नङा बियो। एसे मायबा बिहोनि र'। बेफोर मोजां नङा दे, मोजां नङा। बेफोरखौ गोसोआव लाबोनाङा। गोसोफोरा ओरैनो दुखु मोनगोन। बेजों नोंजों जेबो सोमोन्दोआनो गोरोबलायनो हाया। ओइ आयै, मा जानला मोनला बुंबाय थादों? आं आरो हाबिला बायदि सिख्लाखौ चइस खालायगोन आरो नोंनो बुंनाय। माथो होनबालाय बेफोरखौ सानलाबाय थादों, हाबिलानो? दै बेबायदि जायो आरो हाबिलाखौलाय आं मानो चइस खालायनो? बे आंनि टाइपनि नंखाया। बेबायदि जायो आरो आं जास्ट खालि आंखौ बासायनायनि थाखाय कफि लोंनो लांनो बा बेबायदि ओरैनो सानदोंमोन आरो आंबो बेरायनो मोनथाराखैना, बेरायना फैनो होननानै। बेबायदिबाथ' मोजाङानो। बाथ्राखौ जुदि नों क्लियारैनो बुजिदों, मोजाङानो। हाबिलाया मोजां, नाथाय बेजों नोंजों गोरोबलायाना। जोंफोरनि न'खरा माबायदि, बियो माबायदि, आरो बिहा रावबो गैया, बिमा बिफा गैया, मावरिया, आरो बिनि सायाव फरायनायाबो बिनो। मानसियाथ' मोजाङानो दिनै। ओइ आयै, नों मानिफ्राय मायाव थांखो? आं जास्ट आं गाव थांनो लुबैनायखायसो बुंदों। आं बेबायदि हाबिलाखौ मानो फसायनो? आं हाबिलाखौ फसाया, आं बेबायदि सिख्लाखौ फसाया। आङो जेनेबा मोजां देनाय मानसिया थेवबो आंखौ बासायदोंबो, थेवबो आं बेबायदि सिख्लाखौ आंनि टाइपनि नङा बियो। मोजां बेबायदिब्ला। आं नोंखौ नायदोंसो नों मा बुङो होननानै। आं मिथिखागौ हाबिलाया नोंनि टाइपनि नंखाया होननानै। नङाथ' र' आयै, बेलाय मानो आंनि टाइपनि जानो? बेबायदिखौ फसायो आरो आं फसायखाया आङो। उफाय गैया आरो बुंबाय आं आइनि सिगाङाव, बांद्रायसो जाबाय नामा? माने आयै, आं मा बुंनो? आं हाबिलानि मुं लानानै ओरैनो कफि लोंनो थांनो बुंफ्लादोंमोन आयै। आं बिराद बायजोआव बेरायनो थांनो लुगैदों, कफि मायबा मायबि जानो लुगैदों, बेरायनो लुगैदों। बेनिखायनो आं ओरैनो सायावनो हाबिलानि मुंखौ लाफ्लाबाय। सैतान, दाबो नोंना बे सैतान बुद्धियानो थायाखैना? बे जानाय लोंनायनि थाखायनो बे एक्सिडेन्टआबो जाबाय दाखालि बावै। ओंखाम जानो होननानै आं खाथिनिखौनो अर्डार होनो होदोंमोन, नोङो जानो होननानै बेयाव थांनानै एक्सिडेन्ट जाबाय। आरो दिनै आरो बेबायदि खालायबावदोंना नोङो? गैया, नों दासान्दि जेरावबो थांनो मोना नोङो। सुनि ग्रह नांदों नोंना। सुनि ग्रह? मानि सुनि ग्रह? नोंलाय माब्लानिफ्राय बेफोरखौ फोथायग्रा जाखो? फोथायनांगौ जायो बेफोरखौ, फिसा जाब्ला फोथायनांगौ जायो। नोंसिनि मोजाङानो आंनि मोजां। नंगौबाबो नङाबाबो बेफोरखौ फोथायनांगौ जायो दा नोंसिनि थाखायनो। थांनो मोना दे नों दा जेरावबो, सुनि ग्रह नांदों। मास मोननैसो नों जेरावबो ओंखारनो मोना नोङो। फैनो नांगोन माथो आङो? जेबो गिदिर बाथ्रा नङा बेफोरो। आंनि लाभ स्ट'रियालाय माथो जागायजेननायनि सिगांनो जोबथि खोन्दोआवसो सफैनाय बायदि मोनबाय आं मोनथिखागौमोन आइया हाबिलाखौ सुखुनाय नङा होननानै। आइया हाबिलाखौ लाइक खालायनाय नङा होनना मोनथिखागौमोन आं। आइनि गोसोआ आगोलनिफ्रायनो बेबायदिनोखा। आइया गोरिब मानसि आरो इसेबो रोङि मानसिफोरखौ मानसि होननानै सानखाया। आइनि बाथ्राफोरखौ खोनानानै गिनायसो मोनबाय आं। बियो माब्लाबा हाबिलाया आंखौ मोजां मोनब्लाबो बियो एक्सेप्टखौनो खालामनाय नङा बायदि मोनदों आं। बेबायदिबालाय मा जानो आंनि लाभ स्ट'रियालाय? बेबायदिबालाय आं हाबिलखौ माबोरै मोननो हानो? एसेबां आंखौ बासायबाय हाबिलाया। आं सानदोंमोन फिसाज्लाखौ बासायनायनि थाखाय आइया एसे हाबिलखौ लाइक खालायगोन खोमा होननानै। नाथाय बिनि गोसोआवलाय माथो हाबिलानि थाखाय जेबोआनो गैया। माबा गोरोबनाय गोरोबि, धोनि गोरिब बेफोरखौसो बुंना थांबाय माथो बिलाय। दालाय आंलाय मा खालायबावनो? आइयालाय हाबिलाखौलाय लाखिगोन ना? आंबो दिनै सोंफ्लांना लाबायना कफि लोंनो हाबिलाखौ लांनो होननानै। सोंनाङामोनानो साला। आंबो गोरोन्थि मावफ्लांबायना सोंना लानानै। थै, गोरोन्थि मावफ्लांबायलै आं। दा आइया सोखनि नोजोरावसो नायबाय थासिगोन खोमा। बे आं साननाय बायदिनो खालायनांसिगोन दा। फदमाखौ साननैसो न'आव एंगारहरनांसिगोन आं। फदमानो फैसाबो होसिगोन आं, थां साननैसो थायो होननानै। बिमा बिफाया बिराद लोमजादों होननानै फदमाखौ दोनना फैनो होगोन आं। आइयाथ' हारसिं खामानि मावख'नो हाखाया, आरो ओंखाम संनाय मानाय बेफोरखौथ' आइया हाखाया। आरो थोरसि सुनाय, जि सुनाय बेफोरखौथ' बियो खालायखाया। आं उन्दैनिफ्रायनो आइया जि सुना होफेरा आंनि। सुखाया बियो, बेफोर खामानिखौथ' बियो मावनो हाखाया। आरो हरखाबनो अबाव रुवाथि मोननो? आइयाथ' आरो जायखौ बेखौनो रुवाथि लाखिखाया। बेबायदिनो खालायनांसिगोन। आं फदमाजों रायज्लायहैनांगोन। बेखौ साननैसोनि उनावनो, आंनि बार्थडे जोबनायनि साननि उनावनो। नङा, बेबायदि जानाय नङा।
बार्थडेनि नेक्स्ट खालिनो पद्मानि बिमा बिफाखौ बेबायदि सिरियासथार होनना बुंनांगोन होनबासो दोनना फैनो गोनाया आरो बे सान्सावनो आं हाबिलाखौ लाखिनो हागोन नङाब्लाथाय आइया हाबिलाखौ लाखिनो होआबो जानो हायो पद्माजों रायज्लायहैनो र' माबारै नङाब्ला बे आइनि आखलखौ मिन्थिखागौ आं बे माब्लाबाबो जाफुंनाय नङा आंनि मोजां मोननायखौ बेल' मोनसे राहा दङ आंनाव दा बेखौनो खालायनांगोन आं बिनि उनाव साननैसोनि उनाव आरो पद्माखौ लाबोफिनसिगोन बिनि उनाव आरो लासैनो आइया जेब्ला एडजास्ट जालांगोन होमबाना गावनो हाबिलाखौ लाखिगोन होनगोन बेबायदिनो खालायगोन मा बेलाय मबाइल नोंहाथ' मबाइल दंखायो आबौ आरो बायबावबाय गंसे मानोथो ओरैनो फैसाफोरखौ गारलाबायदों आबौ न' खानांगौ आबौ मानो फैसाफोरखौ बेबायदि सेफायला बायदों न' खागोन र' आबै आंनि नङा हाबिलानि थाखायसो लाबोदों आं ए आबैनि थाखायसो बेसेरिया मबाइलबो गैयाना बेनिखायनोथ' मोजां गाज्रि खबरबो लानो हायाना बे मबाइलखौ लाबोबाय आं बिनो होगोन आबौ नोङो दानो बायखाबाय होमबा दाथ' माबा दिनै दा गाबाबा मा होनो आंखौ मोजां मोनोबाबो मोनाबाबो बे मबाइलखौ आं बिनो गिफ्ट होगोन आबै आंनि अननायनि नेरसोन आरो बे आंखौ मोजां मोनबाबो मोनाबाबो बे मबाइलखौ बिनो होगोन आं मानसि नांगौ ना मबाइल दाबा माब्ला फैयो बिहासो फैयो माने आबै जों नारखोजों आंजों नै फैगौ रबिबाराव थांनो नागिरदों नों मादै मोननाव थांनाङा खोमा आबौ बिसिनियाव मानसिखौनो गिनाय मोनसैहाय आङो जेबो जाया आबै मादै आंखौ सिनायाना बे मोनथिनाय नङा जेनेबा हाबिलाया बेयाव थानोबोथ' हानाय ना मादै मोननावनो होमब्लानाथ' आं रायज्लायनो मोननाय नङाना बिजों बेनिखायनो मबाइलखौ होबोनो नागिरदों आं आबै थाबोनो नागिरनाय माने बियो मानो थाबोनो नों बुंखादो थांनानै रायज्लायनानै मोजाङै बुंखा आरो लाबोखा आरो मानोथो नों मादै मोननाव दोनबोबावनो नागिरदों नाङा बिसिनियाव दोनबोनो बे जानला मानला लागायनो हागोन बाथ्राफोरखौ गिसोयो आं बेखौ नाङा लाबोखा बेबायदि दोनबोनाङा बेखौ नों मबाइल होनो नागिरदों हो आंहा जेबो खोथा गैया खालि नोङो हाबिलाखौ गारबोनाङा बे जानला मानला लागायजोबगोन बियो बाथ्राफोरखौ आबै आंथ' बेबायदिनो सानदों जों नारखोजों आंजों थांनानै सानैबो लाना फैगोन होननानै नाथाय दा हाबिलायाबा मा बुङो बियो ओजों थाबोगोनसो सानबाय नामा बेयाव बिमानैयाबो अयथासार खालायोना नै जाम्बालाय आबौ बेबायदि नङा नोङो मोजाङै रायज्लायखानानै बिमानैया जुदि लाखियाबो बिमानैयालाय गाज्रिखाबालाय गाज्रियानोखा जुदि लाखियाबो जोंहानावनो थागोन हाबा जायैनि सिगांबो थागोन आरो माथो जानो फिसाजो बायदिनो थागोन न'नि जोंहा सिखिरि लैथो बायदि बैसोनि फिसाजो बायदिनो थागोन आरो हाबानि सिगां लाना फैनोसै बेखौ नों खालि मोजाङै रायज्लायनानै बुंबानो जाबाय बिनि बिमानैया लाखिया होननानै बे गिनानै फैयाबो जानो हानाय ना जोंहानाव लाखिगोन जोंहानावनो थागोन आबैमोनाबो आइमोनाबो जोंहा बाबामोनाबो गासिबो बाथ्राफोरखौ मोनथिखाजोब्बाय नोंखौ लाखिगोन होननानै बुंखा होमबाना बेना गोसोआ सोलायगोन ना मालाय जागोन दे आबै बुजिबाय आं बेबायदिनो खालायगोन बेबायदिनो खालाय फैगोन दे बेयो फैगोन आं मोनथिगौ आंनि बार्थडेआथ' समफोरैनो 2 साननिल'सै मोजाङै खोनासं नै नों आंनि बार्थडे खालिनो हराव नोंसिनि न'निफ्राय आइया फन हरदों आइया बेसेबा सिरियास आं न'आव थांथारनांगोन होननानै जोंहानि आइनि सिगाङाव बुं मोनथिबायना मोजाङै बुजियाखै आं आदा रनि थै गथ' मोजाङै बुजियाखै आंनि बार्थडे जोबखालि हराव नोंसिनि न'निफ्राय नोंसिनि आइया फन हरदों इमारजेन्सि होननानै जोंहा आइनि सिगाङाव बुं बेनिफ्राय आं न'आव थांसै होननानै बुं साननैसोनि थाखाय आइया थैयानि आं अबस्था आं थांथारनांगोन न'आव होननानै बुं थगायनांगौ गस्ला नांगौ नाङा फैसा नांगौ नोंनो सेन्देल गोजौ नांगौ नाङा नोङो हिल नांगौ ओमफ्राय मादैया मोनथिबालाय जेबो मिथिया मादैया थाङा दे बियो जेबो खबर लाया बेफोरखौ नों जायखिजाया थाब फैनाङा मिथिबाय आइया लोमजादों सिरियासथार इमारजेन्सि थैहां अबस्था होननानै नोङो दानसेसो नोंसोरनि न'आव थाखा दानसे आदा दानसे माने थाबोला माथो आंनि दरमाखौ आं मोननायानो नङा मादैया होनाय नङा जोंहा न'आव नांगौना आंनि फैसाजोंनो हाथाय खरसा खालायो अबाव मोननो होनबा मास मोनसेखौ सल' नाङा नोङो टेनसन लानाङा नोंनो दानसेनि दरमा होगोन गस्ला होगोन सेन्देल होगोन आरो मा नांबावगोन नोंनो जागोन दे होमब्लालाय गोसोआव दं ना मा बुंनांगौ आंनि बार्थडे खालिनो हराव खिन्थु हराव गोसोआव दं आइया इमारजेन्सि होनना बुंगोन बेबायदि खालामब्लासो हाबिलाखौ लाखिनो हागोन नङाबा जोंहा मेदामा आइया लाखिनो होनाय नङा आरो हाबिलाया थाब्लासो नोंहाबो खामानिखौ खम मावनांगौ जागोन नङाबा हारसिं मावै थैनांगोन नों जागोन थांदो रावनोबो खिन्थानाङा खिन्थु बारहुंखानोबो खिन्थानाङा बाथ्राखौ नों आंनि गेजेरनिल' खोथा मिथिबायना रावनोबो दा खिन्था थांदो खामानि मावहैदो नुगोनाया गस्ला गोदान न'आव थानो मोनसिगोन र' दानसे माने
फैसाबो मोनसिगोन गस्लाबो मोनगोन सेन्देलबो मोनगोन या जेन थेन बे प्लेनिंआ साक्सेस जाबोला टेनसन गैला आरो बे मास मोनसेनि गेजेरावनो आं हाबिलानि गोसोनि गेजेराव आंनि थाखाय फिलिंस लाबोगोन अननाय लाबोगोन मा नांगौ बेनो अननाय थाखा फैसा गस्ला दख'ना मा नांगौ बेरायनाय मा नांगौ बेनो गासिखौबो होजोबगोन आं हले रनिनि आखलखौ मोजां नुवाखै दे मैयाबो हाबिला थानाय रुमनि दरखौ मोखाङाव गसंबाय थानाय नुदोंमोन आं बिखौ बिनि गोसोआव मायबा सोलिबाय थायाखैथ' हाबिलानि थाखाय दाख्लैलाय माथो बेबायदि सिख्लाखौ फसाया होनना बुंदोंमोन नाथाय बिखौ नुनानै माबोरैबा एसे माबा बोरैबा जानाय बायदि मोनबाय दं माथो आं मोजां मोनाखैथ' बियो हाबिलाखौ सिरि सिरि हाबिलाथ' नायनोबो मोजां बे एट्राकसन जायाखैथ' बिजों बेबायदिबा खिन्थु खोथाया गाज्रि जालांगोन गोसोथोफ्लांबायबा उनाव आंहानो प्रब्लेम जागोन इमेज खाराब जाजोबगोन आंहा बेबायदि सिख्लाखौ आंनि बिहामजो खालायनो गोनांबा आंनो बार्थडे जालां होननानै बुंथारबाय मा मोनथिगौ आं बेबायदि जागोन होननानै नङाबो जानो हानाय सेंग्रा मानसि सिख्ला मोजां मोननायखाय ओरैनो नायदोंबो जानो हानाय आं जानला मोनला सानफ्लांदों रनियालाय अबाव बेबायदि फराय सिख्लाखौ गोसोथोनो है नङा दे गोसोथोआखै बे मोजां मोनाखै ओरैनो सिख्ला नालाय खाथियाव थायो बेनिखायनो एसे गोसोफोरखौ माबोरैबा मोननो हानाय थेवबो गिनायबो मोनो र' आङो गोसोथोफ्लांबायबा अबावबा गिनायबो मोनो आङो बे सपनाया रनिनि बार्थडे जोबनायनि उनाव नेक्स्ट खालिनो हाबिलाखौ थांनो होनांसिगोन आं ड्राइभारखौ माब्बार दोनना फैनो होनांगोन हाबिलाखौ बेबायदि दोनबाय थाब्ला आंनि फिसाज्लाफोरा माने बे रनिखौनो आङो एसे माबोरैबा मोनबाय थादों गोसोसो थोगोन बियो अबावबा माबार बिखौ बार्थडे जोबगोननि उनखालिनो बेखौ थांनो होनांगोन सारवाले अबाव थांखौहाय ओइ पद्मा रनाय ओजों फैलाय मा मादै माबा आंथ' न'आव सानसे थायानो 9ता 10तायावनो ओंखारलाङो बेलासि 7ताफोराव सफैखायो बे सानसे आदा रनिया माबाजों बे हाबिलाजों रायज्लायबाय थायो नामा बाथ्रा खिन्थाबा गस्लाखौ मोननाय नङा आं रनिया हिलबो होगोन होनदों सेन्देल मोजांबो होगोन होनदों खिन्था आं पद्मा औ मादै आं गैयियाव बे हाबिलाजों आदा रनिजों रायज्लायबाय थानाय नुयो नामा नोङो रायज्लायनाय नुयो बिसोरखौ नुवाना रायज्लायाना रायज्लाया आदा रनिया न' सिंनिफ्रायनो ओंखारा आरो माबा आब' हाबिला आंजोंसो खामानि मावफाबाय थायो रायज्लाया दे गोसोखौ मोजां मोनबाय दासो मानो मादै ओइ जेबो नङा थै आं ओरैनो सानफ्लांबाय थादों मोजां मोना दे बिसोरो मानो मोजां मोनखाय रनिया बेबायदि सिख्लाखौ मोजां मोनखाया ओरैनो जानला मोनला बाथ्राफोरखौ सानफ्लांबाय थायो आंबो